सिलिंखार गासैबो सोरां, नों आंखौ बिराद अनो ना? मा? आंखौ नायनायाव अना बायदि नुयो नामा? बिनिखायनो बिदि सोंदों। नङा, थेवबो गोसोआ नोंनिसिम सोंथि फैयो। नोंनि आंखौ अननाया माब्लाबा समाव अखाफोर बायदि दसेल' गोजोन होगोन साननानै। ददेरे, अखाया जेरै जोमै गैयाबा हाया, थिग बिदिनो आंनि बे जिउआबो नों गैयाबा ओंथि गैया रैमालि। नोंनि आंनि थार अनलायनायनि सोमोन्दोआ माब्लाबाबो जोबना थांनाय नङा रैमालि। जोंनि सोमोन्दोनि गोथार दौलेंखौ नों माब्लाबाबो सेफायनो दासानसै सोरां। आंनि बे जिउ मोनसेया नोंनि जिउ मोनसेजों अरायसम दौलें खानानै थाबाय थागोन। थोद जाम्बि, माखौ गिदों नोंलाय? जों सानैजों अनलायनायनि दौलेंआ ओरैबायदि गोरा, जेराव नों आरो आंल' नङा, बुहुमाव जेसेबांखि सुबुं थाया मानो, बे दौलेंखौ रावबो खेंफोरना होनो हानाय नङा रैमालि। रावबो खेंफोरना होनो हानाय नङा। गोसोआव मानोबा गिखांनाय फैयो सोरां, जोंनि अनलायनायनि सोमखोर सावगारिखौ माब्लाबा मेगन गोसा सारअन्थाइया सिलिंखार खालामगोन खोमा साननानै। सोरां, आं दि नोंखौ एसेबां मोजां मोनो, एसेबां अनो, जाय अननाया नोंनि फारसे नोजोरजोंल' जानानै थायो। ददेरे, थारैनो नों खन्थाइगिरि जानायमोनब्ला गोबां बान्था मोनसिगौमोन खोमा। नों दि एसेबां गोथौ सोदोबजों बाथ्रा बुंनो रोंगौ। आंनि बे खुगानिफ्राय ओंखारनाय रावा खन्थाइगिरि जानायनि थाखाय नङा, नोंखौ आंनिफ्राय गोजान जाजानो गिनायनि थाखायसो। जाबाय दे ददेरे, आरोबाव दाफोलावसै बाथ्राखौ। नङाबा रायलाय रायलाय बेयावनो सान, बेयावनो हर जालांगोन। जाथों, जानो हो, थेवबो जों सानैनि अनलायनायखौल' गावस्रानो दाहोथों। इस, आंनि सना फिथर।
समाज नों आंनि समाजनि खामानि मावनायखौ मानो हेंथा होबाय थायो ददेरे मानो हेंथा होयो मा बुहुमाव मानसियानो जोब्बाय नामा जे नोंल' गोसो मोदोम जिउ होनानै समाजनि खामानि मावनो गुबुनफोरखौ मानो फल' खालामाखै नोंलाय मालाय गुबुनफोरा साख्रि नागिरै मेंजोब्बाय आरो मोनबायबो नों मा समाजनि खामानि मावै मावै आन्दायनानै थानोसै नामा समजों लोगोसे नोंनि बैसोआबो देरलांबाय बेखौ नों सानाखै मोनसे समाजा मोनसे हारिनि सिनस्रि जाय हारिया समाज गैया बे हारिया मुगैथावना आरो गोग्लैसोनाय जायो मोनसे समाजासो मोनसे हारिनि आसारखान्थि फरायनाय थानाय बायदि बायदि थासारिखौ मोजां लामाजों लाबोयो दिनै जुदि बयबो साख्रि लाजोबनानै गावनि मुलाम्फा आरो लाबा लाबनि थाखायल' सानोब्ला समाजखौ सोर दैदेनगोन सोर सामलायगोन नोंनोसो सानना नायलाय दैमालि अब्लाबो नोंल'थ' नङाना मेरला गुबुन सुबुंफोर दङ बिसोर नायगोन मालाय बयबो गुबुननि सायाव सोनारलायोब्ला हारिया गोग्लैसोनाय अनगायै जेबो जाया रैमालि सोरां नों मानो बुजिया नों बे खामानिखौ मानो इसेबां मानि मोजां मोनो आइया नोंखौ बादा होनो होदों नों मानो मानिया नोंस्रानि आइया आंखौ बादा होनायनि सिगां नोंस्रानि नोमफाखौ बादा होनो थिनग्रो नोंस्रानि नोमफाया बोथ'ना सासे समाजनि गोख्रों दैदेनगिरि सुबुंफोरजों मान होजाग्रा मा नोंहा बेजों रुजुजायो नामा बेहा मालाय संसार जाखानाय मानसि अब्ला नों आंखौ मानो गुबुनजों रुजुदों नोंबो सिरिथा बिदिब्ला सोरां जेब्लासिम नों बे खामानिखौ नागारा अब्लासिम आं नोंजों रायलायला नोंनि अननाया जुदि आंनि फारसे नंखायब्ला हागोन नों आंजों रायलासिनो थानो सोरां जाबाय आरो दा बुंसै दाउ रैमालि मा जालायखो नोंहालाय मानो गारबायखो नोङो जानायनिबो आंहा जेबो सिमा गैला आरो आंहा गाबनायनिबो सम गैला मेगननि आलिजों बान्दो सिफाय सिफाय बोहैनाय बे मोदैयानो आंनि गोसो मोदोम जिउ गासिखौबो बायफ्लेहोजोब्बाय रैमालि नोंनि बे समायना महरखौ बेफोरबायदि दुखुनि मोदैजों समायाथ' नोंनि बे समायना महरखौ मिनिस्लुनायजोंसो समायो हुदा जाखाबाय बे आंनि आरो बे हुदाखौ फिरायफिननो हागोन हाला बेनि जेबो सिमा गैला हुदाखौ नोंनो खालामना लादों जेब्ला नोंनो बेखौ सोलायफिननो नाजाथारनांगोन रैमालि आं नोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया नायनानै थानो हाया अब्लालाय माथो आंनि गोजानाव था आं नोंनि गोजानावबो थानो हाया रैमालि आंनि गोजानाव थानो हाया नाथाय मानो आंनि गोजानाव मानो थानो हाया नों ओहो थानो हाया मानोना आंनि आंगो रैमालि माने नों मा बुंनो सानदों सायखं रैमालि आं नोंखौ जिउजों मोजां मोनो मा बुंनाय जाखो बे नों आंखौ बेसेबां हायो सोबा रैमालि नाथाय नोंनि बे गोसोखौ आंनो खनसे जासिना नाय अब्ला नों मिथिगोन आंनि अननाया नोंनि फारसे माबादि बासा लानानै दङ Silingkar
आइ आरो आफा नोंसोर जोंखौ मानो रायज्लायहाबलांखो आइ आरो आफा नोंसोर मिथिगौ दा नोंसोर गैयिनिफ्रायनो जोंनि समायना न'खरा सिलिंखार जानाय नङामोन सायखं अ रैमालि माबा खोथामोन मा खोथा थाब्लाल' नोंखौ लोगो हमनो मोनो नामा बिदिब्ला आं थांफिनसै आया रैमालि आंथ' बिदि बुङाखैना रैमालि आंनि बे जिउआ नोंनि अननायनि आंखालाव गोग्लैबाय नोंखौ सानैसो समखौ बारहोनो हाग्रा जाबाय सान हर एखेसो मोनग्रा जाबाय सायखं नों मानो बिदि बुङो जोंथ' सानैजों बेसेबांबा गुलि गुलि लोगो बादिसो थाबोयोमोन नाथाय दा नों मानो बिदि सानखो आंबो मिथिया मानो बिदि सानखो बिदिथ' सानथावना नङामोन आंबो मिथिला दाया सोरनि बिदि दाबुं सायखं जों सानैजों लोगो बादियैनो थाबाय थाबोदोंमोन जेब्ला बिदियैनो थाबाय थागोन आरो गुबुन जेबो नङा नों हाजारखि लोगो सानो मा सानो नाथाय आंनि साननाया मोनसेल' आं नोंखौ गावनि आंगो सानो आरो सानबायबो थागोन रैमालि आं नोंखौ मोननो हायाब्लाबो नोंनि मुं आरो महरखौ नैबे गोसोआव लानानै आं अराय सम थाबाय थागोन सायखं नों आंखौ जंखायनाय रावजों बुंफ्लायाखैना जंखायनाय हुदा आंनियाव गैया उन्दैनिफ्रायनो खस्थ'यै देरबोनाय सिरियासनि अनगा गुबुन जेबो नङा सायखं नों आंखौ थारैनो मोजां मोनमारोना मोजां मोनो आं नोंखौ जिउजों मोजां मोनो रैमालि सायखं आंबो नोंखौ मोजां मोनो नाथाय बे जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नोंनि नोंदा आरो गुबुन रावनोबो मिथिनो मोननाय नङा आंनि समाय सायखं थारैनो नों आंखौ अनमारोब्ला बे खोथाखौ मानिथारनांगोन जागोन रैमालि आं नोंखौ मोननो थाखाय गासिबो खामानिखौनो मावनो राजि रैमालि आंनि गोसोआव दुखु दंब्लाबो दिनै मानोबा स्रां स्रां मोनबाय माबा मोनसे मोननाय बायदि मोनबाय आं इस नाथाय सायखं नों उनाव आंखौ माबा मोनसे मिथिनानै बावोब्ला नै रैमालि आंनि आखाया नोंनि खर'आव नों नुदोंना हाजारखि हेंथा फैया मानो जेंना जेंसि फैया मानो नैबे आंनि गोसोआ नोंखौ बावनो हानाय माब्लाबाबो गोहो फैनाय नङा